Okay, good evening बयनिसिमबो I hope नोंथांमोना बयबो लाइभ स्ट्रिमाव जइन खालामगोन आं दहाय लाइभ फैदोंमोन टेक्निकेल इसुनि थाखाय दाननांबाय दायो फैबावबाय लाइभ स्ट्रिमाव नोंथांमोना बयबो जइन खालामबानो जाबाय माखासे मोजां मोजां खबर नोंथांमोननो होगोन आरो बेकग्राउन्डआ एसे साउन्डआ एसे दा दावराव जागोन मानोना मोनाबिलि गोबांथार संनाय खावनाय जायो नालाय अके दा बयबो जइन खालामग्रो बिनि उनाव जों गासैबो डिसकास खालामगोन दा कमेन्ट्स खालाम बयबो कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा जोंहा सावरायगोन BTC टेटनि रिजाल्टनि सायाव BTC ग्रेड 3 ग्रेड 4 नि सायाव BTC GT PGD नि सायाव आरो लोगोसे फरेस्टनि सायाव पेन्डिंनि सायाव गोदान आपकामिंनि सायाव आसाम जबनि सायाव जों गासैबो दिनै लाइभ स्ट्रिमाव गोबाव थागोन आरो दिनै एसि मिटिं जादों बे एसि मिटिंआव मा सावरायगोन बेनि माइनर्सखौ लासै लासै नोंथांमोना खबर मोनबाय थागोन नाथाय बिनि सिगांनो जों माने माखासे आपडेटखौ जों बाव सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नाय दिनै सानडे एकदम फ्रियावनो दङ मा सोंनांगौ दङ बयबो सोंबानो जाबाय नाथाय लाइभ स्ट्रिमाव सों उनावहाय कमेन्ट्स खालामबा नोंथांमोना लेट रिप्लाइखौ मोनगोन दा जुदि सोंनायनि एन्सारा दङबा आं नोंथांमोननो होनो नाजागोन आरो अके थ' बेखायनो बयबो कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव दासो 70 प्लास जइन खालामदों लासै लासै जागोन फैबाय था कमेन्ट्सखौ आं नायग्रोबावनो दा फार्स्टआवनो कमेन्ट खालामदों मृणाल बर'आ खालामदों टंलानिफ्राय नायदों होननानै एन्ड प्रिति बसुमतारी खुलुमबाय प्रिति एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय पिंकि नार्जारि हेलौ एन्ड दीप दैमारि हेलौ एन्ड मिथिंगा बसुमतारी खुलुमबाय ब्रादार खुलुमबाय रुंटू हेलो जी क्या हाल है सब ठीक है ना एकदम बढ़िया ठीक ठाक हूँ ठीक है जोंसार बसुमतारी हेलो ब्रादार एंड सिस्टर होनना बुंदों एन्ड LP UP नि खबरा बोरै जाखो बेनि सायाव आदसा सोंदों एन्ड BTC फिजिकेल टेस्ट रिजाल्ट बेखौ रायलायगोन एन्ड नेक्स्टआव BTC स्पेसियेल टेटनि रिजाल्टआ माला होगोन ब्र' बे BTC स्पेसियेल नङा दे BTC आ बेनि नङा आसामनिसो स्पेसियेल टेटआ गुड इभिनिं बिनु एन्ड बेनिफ्राय हाथरखि एन्ड लाफि नामा जाखो एन्ड बेनिफ्राय आदसा लंआ होनदों बिजनिफ्राय नायगासिनो दं आदसा BTC फरेस्टनि आपडेट होदो आदा बिनि मोनसे मोजां आपडेट दं आं दा बावैनो खोन्थागासिनो दङ लाइभआव 100आनो जायाखैना दा बेखौनो बे सोंबाय थागोन ओंखायनो लाइभखौ हानायसेबां शेयार खालाम बयनोबो शेयार खालामना हो बेनिफ्राय गुड इभिनिं ब्रादार SM ब्लग गुड इभिनिं एन्ड बेनिफ्राय RB हेलौ आदा हेलौ फंबाय मा खबर कबिना बुंदों फरेस्टना रिजाल्टआ माला जागोन कनफार्मेसन होआखै नामा दाबो फ्रेश मेथावथ' गैया बाट मोनसे मोजां खबर दङ आं खोन्थागासिनो दङ राजा नार्जारि आदा फर ग्रेड रिजाल्टखौ होला नामा बेखौ सरकारासो मोनथिसिगोन दे एन्ड जोंसार होनदों आगोलनि DME एप्लाइ जानाया बोरै जाखो नटिफिकेसन गैया नामा ब्रादार सेप्तेम्बर अक्ट'बराव जाजोबगोन गासैबो आसामना दा प्लाटनि थाखाय बेस्थ' सरकारा फरेस्टनिखौ गोबां सोंगासिनो दङ ना बेखायनो आं 90 प्लास दासो जादों 100 प्लास खालामथारनांगोन होमबासो खोन्थागासिनो दङ माने दा सासे सानै सोंगोन आरो दा फैबावगोन नालाय नेनोसै ना बड' टिउटरियेल होनदों लाभ इउ ब्रादार लाभ इउ एन्ड बेनिफ्राय WRD नि कनफार्मा जाबाय नामा वाटार रिसर्सना SIU नि थाखाय एप्रुभेलसो हरदोंना बेखौथ' एप्रुभ जाना फैयाखै SIU आ फाइनेन्सनिफ्राय जेब्ला जाना फैयो अब्लानो नटिफिकेसन होना होबाय सरकारा हेल्थ डिपार्टमेन्टनि जेबो गैया एप्लाइ हेल्थना दायो जागासिनो दं NHM आव स्टाफ नार्सआव जागासिनो दङ अन्जना गुड इभिनिं एन्ड बेनिफ्राय गितानजुलि माबोरै दं आदा मोजां दं खबरा मोजां दंथ'यो स्पेसियेल टेटनि LP UP काटअफआ बेसेसो थांगोन ब्र' LP 63 UP 60 साइन्स ब्र' चान्स दंना गैया आसामनि स्पेसियेल टेटखौ होनदों ना BTC ना स्पेसियेल टेट मिन्स मा आसामनिसो जायो नङा होमबा दाख्लै जानाया दा बिनि रिजाल्टआ सेप्तेम्बराव होनो हागौ बायदि साइन्सना मेथ्सना एसे चान्स थायो 60 प्लासआ चान्स थायो आरो माखासे एड जाबावगोन ना एक्सट्रा एक्टिभिटिसनि सायावहाय जेरैहाय नोंनि पार्सेन्ट जिथु बेफोरखौ लानानै ब्रादारा बे आननेसेसारि कमेन्टखौ रिप्लाइ खालामबाय एन्ड बेनिफ्राय प्रिति बसुमतारी एग्जामा माला आदा खिन्थादो दे बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स फैदों अके गोबां कमेन्ट्स फैदों ठीक আছে PNRD आं खोन्थागासिनो दङ PNRD आ जायफ्रा ब्लक लेभेलाव ना
ब्लक लेभेलाव जायफ्रा साख्रि एप्लाइ खालामदों कन्ट्रेक्सुवेलावहाय नामासो कन्ट्रेक्सुवेल ब्लकआव हाबग्रो अब्ला मिथिगोन माबायदि सेलारि मोनो माबायदि मोना ब्लकआव हाबग्रो मोजां मोनगोन खामानि मावनो आं 3 बोसोर मावबाय ब्लक लेभेलाव पुरा नलेज बारायगोन ग्राउन्डआव ग्रासरुट लेभेलावहाय पुरा खामानि मावनो मोनगोन सुखु दुखु गासैबो मोनथिजोबगोन कुनु प्रब्लेम गैया बाट पलिटिकेल प्रेसार मोनगोन बिरादनो पलिटिक्सआ जाय सरकार फैयो बिनि सिङाव थानांगौ जायो ब्लकनि खामानिया माने सरकारानो सालायो नालाय एक्सुवेलि जोंनि BTC आव नङा होमबा थ' बेखायनो जाय सरकार फैया माने बेजों गोरोबनानै खामानि मावनांगौ जायो ब्लक स्टाफफोरा दा उपाय गैया ना माने ग्रासरुट लेभेलाव खामानि मावनायथ' माने पार्टिनि मानसि थायो नालाय जेरैहाय BTC लेभेलाव थाबाय ओमफ्राय TCLC आव थाबाय समिस्थियाव थाबाय सेन्ट्रेलाव थाबाय बिदि खामानि जायो आरो अके एन्ड बे PNRD जबा ओरैबायदि मोजां जब माने बुहुत सोलों मोनगोन बुहुत रोंगोन आरो बे एग्जामा जासिगोन थाबैनो सेप्तेम्बरावनो एग्जाम जागोन सर्टिं खालामजोब्बाय PNRD आव जायफ्रा एप्लाइ खालामदों खिन्थु जायफ्रा 50% गैया डिग्रियाव बिसोरो डिसक्वालिफाइ जागोन माने सर्टलिस्ट जानाय नङा एग्जाम थाखाय आरो बेखौ बानायगासिनो दं डिपार्टमेन्टआव हेडक्वार्टार गुवाहाटियावहाय सर्टिं खालामनाया सोलिगासिनो दङ दा केन्डिडेट्सआ खम जासिगोन काटअफआ खमावनो नोंसोरो साख्रि मोनगोन ब्लक लेभेलाव आरो पस्टआ बिराद बुरजा दङ 1500 दङ आरो BTC आवनो पस्टिं जागोन डाइरेक्ट आसामनि साख्रि बियो BTC नङा दा BTC आव माने अल आसाम डिलिमिटेसन जानायाव ब्लकआवहाय BTC आ हाबला जाबाय खायसे BCDC आ खमायबाय खायसे बारायबाय ब्लक लेभेलाव बाट खमायदोंसो फिसा खालामदों एग्जाम्पल जोंनियाव 32 BC दंमोन दा 32 निफ्राय BTC खौहाय माखासेखौ दानख'नानै 28 खालामबाय ओमफ्राय आरो बेनिफ्राय दानख'बावनानै फिसा पार्ट ब्लक दङना फार्स्ट ब्लक होनना बुङो बे पार्ट ब्लकआवहाय माखासे BTC खौ सोसनसिगोन दा बेखायनो बै पार्ट ब्लकआवहाय दा लांनो हायाखै खारन स्टाफ गैया दा बे स्टाफ गैयिनि थाखायनो सावरायगासिनो दङ BTC आबो डिमान्ड खालामदों कि माने स्टाफ नांबासो डिलिमिटेसन जानायखौ फुल फ्लेज खालामनो हागोन आरो फिसा ब्लक बोखावनो हागोन दा बेखायनो आसामावबो बिदि बोखावगोन नालाय दा बेखायनो आसामा सेप्तेम्बराव एग्जाम खालामनानै अक्ट'बर नभेम्बराव साख्रि होनानै फिसा ब्लक जासिगोन आरो BTC आव सासे जिखुनु जाया GPC GRS थागोन दा मोनथाम मोनब्रैजोंसो सासे GPC आनो मोननै मोनथाम BCDC नायनांगौ दङ स्टाफ गैयिनि थाखाय स्टाफफ्रा खमायगासिनो दङ सोरबा GPC मावनाया सोरबा GRS मावनाया सोरबा CA मावनाया बेलेग साख्रि मोननानै बेलेग डिपार्टमेन्टआव थांदों जायनि जाउनाव पस्टआ स्टाफआ खम जादों खामानि मावनाया बेनिखायनो टाइमिंआव जाया आरो जेरै अरिन'दय टारगेट थाबा थाब मावनो हाया न'नि टारगेट थाब मावनो हाया बेखायनो स्टाफआ फैथारखौ दे आं बेखौ खोन्थाबाय मोजां फरायखादो अके बाट डिग्रियाव 50% गैयिफ्रा एडमिट मोननाय नंला बेखौ आं क्लियार खालामबाय बे कनसेप्टखौ क्लियार खालामबाय सेकेन्ड आसामनि आसाम टेटआ अके आसाम टेटआ माने आसाम टेटआ माने रिजाल्टआ सेप्तेम्बराव होगोन सेप्तेम्बराव 100% होगोन बेनिफ्राय अक्ट'बर नभेम्बराव साख्रि मोनगोन दा काटअफआ बारा थांनाय नङा पेपारा बिराद गोरामोन काटअफआ आसाम टेटआ आरोना 10 BTC टेटखौ जों सावरायोबा नैबेहाय दिनै एसि मिटिं जादों ना दिनैहाय एसि मिटिं जादों BTC सेक्रेटारियेटआवहाय दिनै एसि मिटिं जादों आपडेटखौ नुदों ससियेल मिडिया पेजआवहाय नुदों दा बे एसि मिटिङाव मा रायज्लायखो बेनि बागै आंनाव इनफरमेसना फैथ'वाखै माइनावसा ओंखारथ'वाखै नालाय दा माइनावसा एसे लेट ओंखारा नालाय गाबोनफोर हालागै ओंखारगोन दा दिनै साननैबाबो एसि मिटिंफ्रा जायो खुनु खोथा गैया बेवहाय EMफ्रासो थायो नालाय डिपार्टमेन्टनि माखासेबा थाबाय ओमफ्राय मथा-मथि माने मोजां खबरा फैथारसिगोन बारा गोबाव गैला आरो ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि फैगोन थाबैनो बारा गोबाव गैला दा BTC टेटनि सोमोन्दै मा रायलायखो इडुकेसन बिनि सायाव आंनाव दा गैथ'आ दे टेटनि सायाव BTCआ खिन्थु BTC टेटआथ' केस जादों होननानै जों नुदों नङा हाइकर्टआवहाय बै BTC टेटनि हाइकर्टनि केसआ निउसआ होदों बेखौ मिथिबाय नाथाय बे केस होनाया निउसफोरनि केसआ 984 LPUPजों रिलेटेड दंना गैया बेखौ जेबो मिथियाखै आरो स्टे अर्डारबो नुनाय जायाखैना बेखायनो पाब्लिकआ एसे कनफिउसआव दङ दा नेक्स्ट हियारिंआ हमना ला आगष्टनि लास्ट सप्ताह हयथ' सेप्तेम्बराव जायोबा रिजाल्ट होनाया बिराद लेट जासिगोन दा बेबायदि केस जाबाय थायोबा बिराद प्रब्लेम जायो बेबायदि केस जाबाथाय लं पेन्डिं जायो लं डे मान्थ्स बेनिफ्राय इयारबो थानो हागौ दा जेसेबांनो लेट जागोन एसेबांनो जोंनि थाखाय खहा बर' मिडियानि थाखाय बिराद खहा दा नेक्स्ट होनोबा आङो BTC फरेस्टनिखौ खोन्थाग्रोनोसै अके थ' बेखायनो जोङो BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि वेबसाइटआव थांनांगोन दा जों फैबाय वेबसाइटआवहाय अके लाइभआवहाय जइना खम जादों दे मानसिफ्रा एसे
बिजियावसो दं ना मा जाखो दा कमेन्ट्सआ भिडिअ जोबखांबासो लारि फैलायगोन दा साबैसेनो कमेन्ट्सखौ रिप्लाइ खालामनो जायो थ' लाइभआव थायोबा मोजां एक्सुवेलि दा लाइभआव खम दङ मानसिफ्रा BTC फरेस्टआवथ' एक्सुवेलि जायफ्रा फिजिकेल पास जादों गासैबो मोनथिखाजोबनायसो नङा होमबा गासैबो मोनथिखाजोबनाय दा गासैबो मिथिखाजोबनाय हिसाबैथ' जास्ट रिजाल्टआल'सो गनांसिगौ थांनाय बाराव रिजाल्टआ पेपारावसो होदोंमोन ना येस पेपाराव होदोंमोन ना बेनिफ्राय पेपार होनोबा थांनाय बाराव मानसिफ्रा माने एसे मिसकनसेपसन जादों मिसआन्डारस्टेन्डिं जादोंमोन माने हरावसो माने रिजाल्ट होयोब्रा होनदोंमोन ना खोथाया जाहैबाय माने जोंना नलेजआ गैयामोन ना जे हराव माने रिजाल्टआ फैग्रोयो इउटुबफ्राव माने आंनि चेनेलाव फार्स्ट फैग्रोयो नालाय माने खायसे नलेज गैयिफ्रा मा जायो माने एक्सुवेलि नलेजआ माने बयनावबो थाया समान नङा होमबा माने मा जायो पेपाराव मोनग्रोयो पेपारा इलेक्ट्रनिक पेपार ओंखारग्रोयो हरावनो एकथायावनो ओंखारो स' एकथायावनो जोङो डाउनलड खालामबा हयथ' जोंनाव हरो माने आंनियाव मेलाव हरो आरो सानफ्रामबो पेपारा हरो माने मेलाव फैयो ओमफ्राय बेखौ जोङो एकथायाव नुयोब्ला हरावनो भिडिअ खालामना आपल'ड होयो दा बेखौ मा जायो जोंनि साफा सानै बुजियैफ्रा माने हरावसो माने रिजाल्टखौ होयोब्रा सरकारा होनना बुङोना पर्टेलाव होनाया एसे लेट आपल'ड जायो खिन्थु पेपाराव फैग्रोयो अके थ' बेखायनो कनफिउस जानांला पेपाराव रिजाल्टआ फैग्रोयो नाथाय एबारना आंनि जिनिखि इनफरमेसन मोननायाव एबारो पर्टेलावनो नैबाव फैगोन बेयावनो रिजाल्टआ फैगोन फिजिकेल टेस्टनिया फैगोन आरो एन्ड क्वालिफाइड फर दा रिटेन एग्जामिनेसन बेबायदि टाइपनि थागोन आरो बाट रिटेन एग्जाम डेटखौ दा मिन्थिथ'वा खिन्थु रिजाल्टआ गाबोन समबार मंगलबारनि गेजेराव ओंखारनाय चान्स दं होननानै सर्सआव मोनदों समबार आरो मंगलबारनि गेजेराव माने बुधबारनि सिगां अके समबार नङाबा मंगलबाराव नैबे CSB पर्टेलाव ओंखारगोन बादिखौ मोनदों आरो बेखौ खोनादों माने सर्सआव मोनदों थ' बेखायनो जुदि इनफरमेसना जुदि मिस्टेक नङाब्ला समबार मंगलबाराव फिजिकेल टेस्टनि रिजाल्टआ ओंखारगोन एन्ड बेनिफ्राय रिजाल्ट ओंखारबासो नेक्स्ट राउन्डआ जाबाय स्टेज 2आ रिटेन एग्जाम ना स' रिटेन एग्जामखौ नायोबा थ' जोङो केलेन्डारखौ जों नायनांगोन केलेन्डार जों नायनांगोन केलेन्डार नायोबा दायो आगष्ट ना आगष्टखौ नायोबा दायो जोङो सानदेआव नायोबा जुदि जोङो केलेन्डारखौ नायोब्ला गुगोलाव जों केलेन्डारखौ नायोब्ला एक्सपेक्ट जों खालामनो हायो एभ्रि सानदेआव एग्जाम जायो दिनैहाय 16 मोन ना दिनैहाय 16 दिनै 16 मोन ना नैबे 16आवहाय दिनै एन्ट्रेन्स एग्जाम जाबाय BEdनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव अब्ला नेक्स्ट होनोबा नैबे 23आव सानडे दङ बे 23आव जानाय नङा एडमिटआनो होआखै नालाय नैबे 30 आगष्टआव जाबा जानो हायो अके 30 आगष्टआव जाबा जानो हायो नाथाय एग्जाम कन्डाक्ट खालामनो बा फार्स्टआव मा जेराव एग्जाम सेन्टार बेखौ फिक्स खालामनांगौ जायो आरो मोनसे मोजां खबरा बेनो गुड निउसआ बेनो माने एग्जामा लकेलाव जागोन अके हम डिस्ट्रिक्टआव 100% हम डिस्ट्रिक्टआव एग्जाम जागोन 100% हम डिस्ट्रिक्ट लकेलाव एग्जाम सेन्टार थागोन मोनब्रै सेन्टार थागोन ओमफ्राय एग्जामा गुड निउसआ बेबाव जोंनि थाखाय फेसिलिटिया मोजां मर्निं शिफ्ट आरो आफ्टारनुन शिफ्ट थागोन साप'ज एग्जाम्पल ग्रेड 1आ फुङावहाय बेनिफ्राय थार्ड ग्रेड जिथु कनस्टेबला बेलासियाव मर्निं आफ्टारनुन बे शिफ्ट मोननै जागोन आरो जुदि सासे स्टुडेन्टआ मोननै पास जादोंबा मोननै एग्जाम होनांगोन बे कनफार्म जाबाय फुं आरो बेलासि एग्जामा कनफार्म बाट लकेलाव जागोन बे कनफार्म जाबाय नाथाय एग्जाम डेटआ कनफार्म जायाखै आंनि सर्सआव मोननाया कनफार्म जायाखै एग्जाम डेटआ नाथाय